मा देखायनाय जादों? हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'आवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। नोंथांमोनाथ' इन्ट्र' भिडिअ नुखाबाय नङा होमबा? माने आत्मा हाबदों ना खालि मोदाय हाबदों ना मा होनदों? नोंथांमोना भिडिअ'आवहाय जोबजासिम नायनानै कमेन्ट खालामलाय। ओरैबायदि माने गिथावथाव, आं बिराद गिलायलायदों दै। माने बे भिडिअ'खौ आं मोनायाव नुदों, ओमफ्राय हराव नुनायाव ओरैबायदि माने उन्दुनो गिलायलायदों आङो, माने गोसोखांफ्लांबाय थालायलायदों। ओमफ्रायहाय माने बिनि अनगायैबो आरोना, माने गोबां बिदिनो जोंनि गेजेरावहाय माने खोमसि फोथायनाय दङ नालाय, सोरबा बायदिया आंनो बिनि अनगायै दै, माने बेथ' बुहुद हाबजादों ना खालि मोदाय हाबदों ना मादों होननानै बुंदों। ओमफ्रायहाय नोंथांमोना कमेन्ट खालाम। आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव गोबां दायना अजा बायदिसिना ओंखारो, दायना अजाफोर रायो, दायना अजाफोर बायदिसिना उमुखिखौ रायदों, उमुखिखौ बिदि खालामदों होननायबो जों गोबां नुनो मोनो। आरो बेनि गेजेरावनो गोबां जोंनि गिदिर गोलाव दैदेनगिरि सारमोन बा बिथांमोना बुङो माने दायना अजा बेफोरबायदि गैया, खोमसि फोथायनायसो होननानै जोंनि गेजेराव गोबां जों ससियेल मिडियाफ्रा गिदिर गोलावफ्रा बुंनायफोरखौ जों नुनो मोनो आरोना। होमबा दिनैनि दिनाव जोंनि गेजेराव गोबां बेफोरबायदि सोरबा सोरबा न'खराव बायदिसिना बिदि दायना अजा रायजानाय माजानाय होननायखौ जोङो मिथिनोबो मोनो, नुनोबो मोनो। अब्ला नोंथांमोना बे भिडिअ'खौ नायनानै कमेन्ट खालामनानै खोन्थालाय, माने बियो बाथ्राफ्रा सैथो ना नंखाय जोंनि गेजेरावहाय। हा बेबायदि जादोंब्लाथाय ससान खालि हमदों होननानै सानना ला, ससान खालि नांदों, ससान खालिनि बान होजादों होननानै सानना ला आरो। नाथाय न'खरनि मोदाय गोजासो, न'खरनि मोदाय गोजासो बियो। होगार आदा गोदां, आदा बालु आदा अरुन होगार। मा जादों नोङो? मा जादों? आं जेबो जायाखै फिसा। मा जादों? नै बिनाया बै थांखो खावदोंमोन बिया, बै गोदो रायजो जानाय समाव। नाथाय बे नंगौना नङा फिसा? बिनि दाया बेसो ओंखारदोंमोन, बिनि दाया बेसो ओंखारदोंमोन। सोरमोन बे? सोर? खिथालाय। बेल'रानिलै, बेल'रानि। बेल'रानि? बे मा जादोंमोन? हा? मा जादोंमोन? आश्रमाव फुजा हैदोंमोन बियो। अबे जायगायाव? बै आश्रमाव। आश्रमाव? बिनिफ्राय हमना फैदों? लानानै फैदों आंखौ। मा बुस्थु बियो? खाल राजाया। खाल राजा? अबेनि बियो? आश्रम गुदिनि। आश्रम? अबे आश्रमनि? बै आश्रम नेवसि आश्रम। नेवसि। मोखांबो लाबाय आङो, मोखांबो लाबाय, लांदां जाबाय। ओमफ्राय दा? गैला। फ्रि जाबाय? गैला, फ्रि जाबाय। खारसिगोन ना? खारसिगोन। थांसिगोन? थांसिगोन आं सक खानानै दाफैदों बिनि सेराव। ओमफ्राय मा होनदोंमोन? सम दङ। जोहोलाव नार्जारिया मामोन? जोहोलाव नार्जारिया सानजानिमोनलै। सानजानि? आं बेखौ लेंहरफ्लांनाय जादों। जोहोलाव नार्जारिखौ गिदों नामा? गियाखै फिसा, लिंहरदों। आंसो बिनारानिसो, थगायनानै आं बुंदों। आं थगायदोंसोलै थगायदोंसो। आं बान होजादों सासे मानसिजों। आं बान होजादों, नाथाय सासे मानसिजों बियो जोबोद गिदिर नायख्रांग्रासोमोन, नाथाय फुजारिसोमोन। बे नङा फिसा, बे नङा। आं बे नङा फिसा, बे नंथारा फिसा। बे फुजारियानो होदों बान? फुजारियानो बान होदों? होआखै फिसा, आंसो थगायदों। आंनि खर'आव खालि दंलै, खालि दं। नों नुयो नामा? आं नुवा। माथो मिथिखो? नै बे गाननायासो थिनदों। गाननायखौ सानसे मानसिया हरदोंमोन बियो। बे गाननाया गाज्रि? गाज्रि होननानै आं बुंनो रोङा, नाथाय दायना रायनाया बेखौ गानबा हामो होननानैसो बिहरदोंमोन। ओमफ्राय दा गाज्रि जादों? गाज्रि फिसा, गाज्रि। बियो गाज्रि सासे मानसिया, नाथाय बियो मुस्लिममोन। बियो आंनो हरदों। आं थांनायाव आं नायखांहैजादोंमोन बिजों। अबेनिमोन बे मुस्लिमालाय? ओरै सान खना बिजिनिथिंहायनि। बिजनिनि? बिजिनिथिंहायनिमोन। ओमफ्राय दा माबायदि मोनो नों देहाखौ? आं देहाखौ जेबो मोना? आथिं आखाइ खुज्रा मोनो, जामजाम मोनो, साख्ला मोनलाबायो। खै बोसोर जाखो बाना? बारा गोबाव जायाखै फिसा। बान नांनाया? बारा गोबाव जायाखै। बेमार जानाया बेसेबां गोबाव जाखो? गोबाव जाबाय बियो, नाथाय 6-7 बोसोर? हामा जादों फिसा, हामा जादों। नाथाय बियो
बै जायगायावबो मोनलै फिसा मोनाया बियो नाथाय आं बेखौ खेमा बिबाय फिसा खेमा फख्रियाव दिननिफ्राय थांगोन ना थाङा बे फिथाइखौ गारहर फख्रियाव बे फिथाइखौ गारहर फख्रियाव नङा दैमायावसो गारहैगोन जोङो आं बे फिथाइखौ मानो लांखो नाथाय आं जानजि जग्लाय जग्लाय बेखौ बोस्लदोंमोन नाथाय बे फिथाइखौ लांनो थाखाय दायना रायदों होननानै बख्लदोंसोमोनलै बख्लदोंमोन फिसा सोर बख्ल'खो समाव सिख्ला उन्दै समावनो खालामदोंमोन बियो नाथाय बिनि फिथाइखौ आं होखारदों आरो बे आइ बिमा बेसहरिजों लें दङमोन बियो लें दङमोन बेखौ बियो गारनानैबाबो बियो फुजिनो हायाखै बेनो फिथाइ होनांगौमोन आरो बेहा सिखायाव सक मोनसे दंबावोमोनलै बिसोर दाख्लै बुरखांबाय नाथाय बे फिथाइखौ आंनो होफिननांगोनलै फिसाफोर आंनिफ्राय होगोन फिसा होगोन दरसि जायाखै मोखां आगै सैख्लायनाय दरसि मोखां दानो गाज्रि बुंजागोन आंजों आं सासे बान होजानायसोमोनलै फिसा बै जुगाव आं बान होजानायसोमोन बेनो ओंखारफैदों आयै फिसा खंखि नोंनि आथिङावबो फान सानानै दङ आयै फिसा खंखि फान सानानै दङ दा बियो माजों हामगोन नोङो आथिङावसो बान नांनानै दंलै फिसा बान नांनानै दङ दैयाव गासोमनांगौमोन नोङो नाथाय न'खरनि मोदाय गोजासो बियो अबे दैयाव गासोमनांगौ जोंलाय बोरै मिन्थिनो नायनो हागोन र' सहायनो हालालै हागोन सहायनो हाला नोंनि बे बानखौ जों दानगोन ना मोनसे बाथ्रा खिथाबावगौमोनलै मा होनदों दे खिथा जोबोद मोजां महर लानानै फैदोंमोन मानसिया बेनो बान ना बुदा नाथाय बियो उन्दै समाव मा मावो आं फोरमायबाय फिसा आं हानाय नंला फिसा गैला आं जाया बेनो आंनि जोबथा जाया फिसा बेनो नाथाय खोलाहा बै खोलाहासो बिनि सका खोला सकफोरखौ बोखांजोबनांगोन ओमफ्राय सिगाङाव सावथाल अजानिबो लाबोना खाफैदोंमोन होलाय बेखौ सासे मानसियासो खिथानांगोन खिथानांगोन वाय खाना दोनदों बेखौ बोखांजोबनांगोन बान फिसा बान बेनो बान आंनि थाइसे थाखाया बेनो बान लांदो फिसा लांदो फिसा दे दैयाव गारहैनांगोन थाइसे थाखाया आंनि बेनो दैयाव थाबैसो दानदो फिसा दान नुखागोन दे धुनीयाकै किबा पाइना नैयाव दोनहरनोसै गैयाबा आंनि भिडिअखौ नायोबा माथो मिथियो खोमा देबो लानानै दे नोंबो सानजौनो एसे माबाफोर मोनो खोमा मोनबाय मोनबाय नायदो नाय थफ्ला नुना नङा नायदो नोंनि जायगायाव प्लास्टिक मानिफ्राय फैखो बियो दे जोंथ' देखायनाल'सो होदों बेयाव जाव होननानै देखायनाल'सो होबाय जोङो दा थफ्ला फैबाय खोख्लैना साइडआव नै गोग्लैगासिनो दं नों नुवाखै खोमा मानसिया Siapa posisi itu Hai, ala, fikring ala,
ala fikring आंखौ जोदों ala fikring ala fikring ala fikring ala fikring ala fikring ala fikring ala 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 नों फैदों नामा ala ala फंबाय नों फैदों नामा ala आदाबुदा आदाखौ गुंग्राय गनाय फेंफोना जानाय आदाबुदा आदाबुदा नेरगि गोनां आदाबुदा नों फबदों नामा औवाखै आं नोंसिनि न'खर जानानै फबफैदोंलै आं सिदासोमोन नाथाय बिनि नाम लायै लायै आं फबफैदों आब' बेल' आं नोंथांखौ गंसे नांबावगौमोन आब' नाथाय आं बुंला नाथाय आंनो मा हाथायनि सोंबावदोंमोन কি নাম আছিল তোর কি নাম আছিল কি নাম আছিল Mana? ওই তোর নাম কি আছিল কি হাথাই তোর নাম কি আছিল ওই বেল' নামটো ক নামটো ক মা নাম ওই মা নাম কি হ্যাঁ नोंनिया गसादो बेल' বেলো বিনা अ বেলো বিনা जोंनो बेल' थाखा थाइसेल' ज' खिजादों नों आंखौ खिजादोंथ' बेल' नों आंखौ खिजादों आंबो नोंखौ खिजाफिनगोन होगार आदा बालु आदा मुरुन आंखौ बानगोदों आयु ओके थेदी खड़ा हो नहीं खड़ा हो रो ओके खड़ा आं दाय मावदों नाथाय मानसि मोजांखौबो माबायदि खालामो नङा होमबा नोंथांमोनाथ' नुबाय गोबां भिडिअ होबाय आङो